Nơi लोगोफोर जोंहा हरनि ओंखाम जानो जालायबायलाय हस्टेलाव ओमफ्राय नै जोङो दा बाथोन देगासिनो इथिं थुबसि गैया ओमफ्राय माबा मिखबा मा होनो फिसिल पात्ता ना मा होनो इयाव देना नायदों आंबो दे दा भुनिताया देदो दे उन दा भुनिताया दिनैसो फार्स्ट टाइम उननो मोनदो इयाव बांसिन बाङालिफोरा बाहायो जांलै इयाव नै उनगासिनो फालौ गोरान आरो पियास बाथोन ओइ लाइन जादो उननो थाखाय बयबो आंबो देखांबाय नै मैया इयो दालि बाथोन देदोंमोन दालि बाथोन माबाखांबाय देखांबाय मैया ओमफ्राय सिन्दो खानैसोआ मोदोम सोदोहाय गन्थं हाबदो आंखौथ' देन्जार गोलोमदो नायनोबा आं इमान गोलोमखादो इनै बाथोन देनानै आथा देनाय खालामदो दै नङा असलि गोलोमदैसो नाय दैया इदि जायो इदि संगासिनो नैथिं बानलु गोराननि बाथोन टेस्टि मोनो आं बयबो मोनो देसन बिसोरबो टेस्टि मोनजोबो बयबो न'आव जाबा बांसिन जायो बाथोन बाथोन बरिया मोदोमदोलै ओइ बे जोंहा आब' इनो सङो आरो ओंखामखौ नै आरो संग्रा खिथिनो र' किटचेन नै इयो इनि नामा रुमि इबो बाथोन देनो थाखाय ओइ दाख्लै फार्स्टआव देदोंमोन नोङो इनियाबो दालि बाथोन इबो देदोंमोन दाख्लै ओमफ्राय इयाव नायनि र' इसोरबो नैबे किटचेन रुमा इयाव सङो आरो किटचेन रुम इयो बिदिनो दै फुदुंनाय देयो ओइ नै टिका दिपा नै इयाव अ आसार बायबाय दे देखो मा नाम नों नामा मा नाम नों नामा मा नाम कि नाम फैसि टिका asli nam tika nukli nam dipa setri ini susatanya sorma nama enggak sorma sorma oमफ्राय ini abang mana itu songgar ओंखामखौ आं फालु दे माबाया आलु जोबबाय माबायाव मोजां फालु ओमफ्राय ini आलाया हारसिं मोथो दिनै फरिखायाव माबायदि जादों दिनै पास जाजोबदो फरिखायाव बयबो पास आंनि नेपालि दङ आरो जों बर' गोजा ओमफ्राय खालि नेपालियाव नै खांसिफोरा आं आलु दे नेपालि কথা কৈছোন दे নহয় কথা পাতিছো नेपालि কি হয় দেখোন এটা কি আচার কেনে আচার নেপালি কো কি আচার এটু ফালু গ্রান পিয়াজ আচার নহয় বাটন আচার নহয় বাটন এটু নিমখ দিছি নাই আর দেখো নাই নেপালি কো লাগে इथिं देगासिनो इनै की देखो हम लोग का जो है ना हाँ ये मैन हमारा सिस्टर या वो ना एक तो बटर बना रहे हैं सुंदर बटर बनाते हैं इनको मुख दिखा देती हूँ देखो आंखौ आलु जोब्बाय क्या नाम है ओनारी बड़ो क्या हेल्पर गासिबो नै हाँ नों जालाय नै बाथोना देखांबाय देखो एक बार नेपाली को सुन एक बार दे ভাল পাই মই শুনাবা नेपाली एकदम जी कोई तुई को जी परे तुई हामीहरुको ट्रेनिङमा आएका छौं र हामी यहाँ अब भात खाने टाइम भयो हाम्रो उनीहरु अचार बनाउँदै छन् हामीहरु चाहिँ अचार खादिन मैले हामीहरुको निरामिष छ उनीहरु चाहिँ खान्छन् माछा सबै बढिया मालाय नेपालीफोरा नेपाली लागासिनो 1 2 3 बाथोना मोदोमसोबाय आरो आं खिथिलायनोसै बाथोनखौ एन'का मोदोमदो बोरैबा जाथावथावखा इसोर जाया इसोरो बलबमनि मास मोननै फालिदों आरो इसोरो बेदर ना जाथ'वा पियासबो जाया ओंखाय जों जागोन इखो दा गासिबो आलु जोब्बाय दोनथ'नोसै जों दा ओंखाम जानोसै ओंखामै नै जानो थाखाय बयबो लाइन जाना दोङो दा ओंखाम जानो थाखाय ओमफ्राय इथिंबो नै ओंखाम जानोसै बाथोन तो ना नाखाय बिले ओइ नि प्रिटिया इथिं हारसिं जना दोङो इथिं हारसिं जना दोङो बेस्राया नै दे जा मा नेदो होमबा बेदर नेद' आलायाथ' उन्दुनो ओंखारनाय बायदिसो नुखाबाय आं आलायखौनो आपोन बाथोन नों जाया बायबो सोलाना नाय मानो गिद' संख्रिजों मोजां आं जयनोसै दा जानोसै नै जोंहा अरनारिया रानगासिनो मा होनदो लोगोफोर ओंखाम जानोसै आंनि अनारिनि बे आंनि ओमफ्राय नोंसोर जाया
नै लोगोफोर ओंखाम जाखांबाय जोङो जि गोलोमजोबखाबाय फानलु बाथोन दा ओंखाम जाखांबाय दा ओमफ्राय जोङो हस्टेलाव थांसै उन्दुनो थांसै रुमाव थांनोसै जोङो गासिबो नै जोङो दा थांगासिनो ओंखाम जाखांनानै जि खोमसि ए दैखौ लाबोनदां गोरनायाव मा बोरायना लादो नोङो ओइ गैया इयाव मा मोदाय सदाय हरफोराव ओइ नै थांग्रोबाय दा जोङो थांनो नागिरदों खासेया दै लायनो थांदोंनो दे नेगोन र' ओइयाव थांनो पहराव रे सांफ्लांलायदों आं आसलाय रायनानै गामियारि गाव थिसनथाइ फोरोंथाइ फसंथान बाक्सा कुमारिकाटा ओइ नै ओमफ्राय बिसोरो जोंनिया हस्टेलाव थाग्राफोरा इनै खासे खानै इनिया टिका सुजाता इनिया प्रिति ओमफ्राय इनिया अनारि ओमफ्राय नैबे भनिता सिनायखायोना ओमफ्राय मातु ओइ बे ओमफ्राय बे टाक्लि आलाय ओइ नै मबाइल जानबुङाव खोमायाव जानबुं लाजोबदो मालाय नै जोंनिया बर्डारा बायबाय हिलामनाय मुस्रि खानाय बर्डार बिसि उइसि इ नङा र' आंनि गैखायाव गांसे itu mor নহয় itu mor kukan hosi karena hor जोंनिया बर्डारानो मुस्रि खानाय माबायानो जना होबाय जोंनिया रुमाव जबाय दा खाफिनबाय आरो मुस्रि खानाय गिदिरमोन बेयाव जना होदो अभार हि जादों ना नै लोगोफोर जों ओंखाम जाखांना रुमाव सफैबाय गासिबो दा उन्दुनोसै गुड नाइट बाय लोगोफोर